लावदुम देनां बुंनायसाय जुदि आं नोंनो थाइसे आपेल होयो आरोबाव थाइसे होयो आरोबाव थाइसे होयो अब्ला नोंनाव थाइबेसे आपेल थागोन? सार थाइब्रै। थाइब्रै? नों मोजां खोनासङाखै जानांगौ। मोजां खोनासं खनसे। जुदि आं नोंनो थाइसे आपेल होयो आरोबाव थाइसे होयो आरोबाव थाइसे होयो अब्ला नोंनाव थाइबेसे आपेल थागोन? थाइब्रै सार। लावदुमाथ' थालिर जानानैसो मोजां मोनोमोन। थालिरखौ सोंनि। आच्छा लावदुम, जुदि आं नोंनो थाइसे थालिर होयो आरोबाव थाइसे होयो आरोबाव थाइसे होयो अब्ला नोंनाव थाइबेसे थालिर थागोन? सार थाइथाम। आच्छा गुड। अब्ला आं जुदि नोंनो थाइसे आपेल होयो आरोबाव थाइसे होयो आरोबाव थाइसे होयो अब्ला नोंनाव थाइबेसे आपेल थागोन? थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै सार थाइब्रै। मा? माबोरै थाइब्रै? सार आंनाव बेगाव थाइसे दंखायो। मा?